बे बाराव बर' बिमा गौथुमा मा राहा लागोन? उन्दै उन्दै हिनजावसा गथ'फोरखौ इउनिसेक्स पार्लाराव खामानि मावनो लांनानै गाज्रि खामानि मावहोनायनि अजद। आंनि नामा मार्जिता आरो आदानि नामा मा नाम गुमैनिया आब' गुमैसो जागोन बे मिथिया बहानि लाखिना लादों बिसोरो बङाइगावनि होननानै उदालगुरिनिसो बिसोरो। मार्जिता बसुमतारी मुंनि सासे गाज्रि आखुनि आइजोआ खेबसे नङा खेबनै नङा गले गले गुबुननि संसार जाखानाय नखर दाखानाय हौवाफोरखौ थगायनानै रां रुफा जाख्ल'नाय गावखौ जुलि लाहोनाय बायदि जाथायफोरा सोराङाव फैदों। जोंहानि हौवाया थाइखा जरानि मार्जिताजों गोसोथोलायनानै दा साख्रियावनो डिउटियावनो थांला हौवा हिनजावजोंसो गिदिंबाय थायो। पार्लार माबा खुलिना होदों इउनिसेक्स पार्लार ना मा हौवा हिनजाव हाबलायनो मोननाय मोदोम नालायनो मोननाय बेबायदि पार्लार खुलिना होदों आरो। नखर संसार गथ' सानै गोनांखा फरेस्ट डिपार्टमेन्टआव साख्रि मावग्रा लहित बर' मुंनि सासे हौवाखौ थगायनानै एबा लांखारनानै दङ मार्जिता बसुमतारीया। नखरनि एबा लहित बर'नि बिसि परबि बर'आ फोरमायनाय बादिब्ला मार्जिता बसुमतारीया बरपेटायाव इउनिसेक्स पार्लार खुलिनानै गाज्रि खामानि एबा देहा फालांगि खालामो आरो बेफोरबायदि खामानिफोर मावनायखौबो हमनो मोनदों होनना फोरमायदों। लहित बर'आ दायो गावनि सानै फिसाफोरनि सोलोंथाइ होनो थाखाय रांखावरिनि आंखालाव गोग्लैनानै दङ आरो एडमिशनबो होनो हायाखै होननानै फोरमायबावदों लहित बर'नि बिसि परबि बर'आ। गासै बाथ्राखौ नायोब्ला मार्जिता बसुमतारीनि दाया मोनसेल' नङा। नखर संसार गोनांखा हौवाफोरखौ थगायनानै रां रुफा जाख्ल'नाय गावखौ जुलि लाहोनाय बायदि अजद ओंखारदों। गुबुन फारसेथिं बे आइजोआ उन्दै उन्दै हिनजावसा गथ'फोरखौ इउनिसेक्स पार्लाराव खामानि मावनो लांनानै गाज्रि खामानि मावहोनायनि अजद होदों लहित बर'नि बिसि परबि बर'आ। थारैनो बाथ्राया सैथोब्ला आयेन एबा समाजा मा राहा लागोन मार्जिता बसुमतारी आरो लहित बर'नि सायाव? मार्जिता बसुमतारी आरो लहित बर'खौ जेरावखि नुवा हमनो थाखाय एबा मबाइल नम्बर 9365942405 आव नखरनिसिम फोरमायहरनो रायजो राजाफोरखौ खावलायहरदों आरो फोरमायहरग्रानो 10,000 नोगोद रां होनाय जागोन होननानैबो नखरनि सुबुंफोरा फोरमायदों। जोंहानि हौवाया सासे हिनजावजों थाइखा जरानि मार्जिताजों गोसोथोलायनानै दा साख्रियावनो डिउटियावनो थांला हौवा हिनजावजोंसो गिदिंबाय थायो। पार्लार माबा खुलिना होदों इउनिसेक्स पार्लार ना मा हौवा हिनजाव हाबलायनो मोननाय मोदोम नालायनो मोननाय बेबायदि पार्लार खुलिना होदों आरो। साख्रिया माबा फरेस्टारनिफ्राय प्रमसन जानानै डिपुटि रेन्जार जाबायमोन आइसि जालायलायबायमोन दा साख्रियावनो जयेनानो जाला बियो। आं बे हौवाया उदालगुरिनि आंथ' चिरां डिस्ट्रिक्टनि। लाना खारनाय हिनजावा थिनालि थाइखा जरानि मार्जिता बसुमतारी। बे मार्जितायाथ' बिराद माबाखासो सोरजों बदनाम जानाय मानसि जोंनियाव सेस लिंक दंजोबो कन्टेक्ट दंजोबो जोंनियाव प्रुफ दंजोबो। बे हिनजावा सोरजों थांदों सोरजों माबादों जोंनियाव गासैबो जों प्रुफ होनो हाजोबो। बोसोरसेसो जाबाय बिसोरो माबानाया माबा न'आव थाङि जानाया सारि माससो जाबाय आरो बे न'आव थांला गथ' गथायखौबो फात्ता लाला फैसा गरसेबो हरला बियो। दा आङो गथ' गथायनि एडमिसननि टाइम जाबाय आं एडमिसनबो होनो हायाखै गरसेबो गैया आंनियाव आखायाव फैसा। सासेया 6आव फरायो सासेया 9आव मोनबायमोन दा आं एडमिसनखौनो होनो हायाखै स्कुलावबो थाङाखै गथ'फोरा। दा बियो थांफिननांगौमोन डिउटिखौ जयेन जाफिननांगौमोन बियो बे हिनजावखौ गारनानै। हिनजावजों बेबायदि गाज्रि माबा होनानै मा मोननो बेलाय बेसेबां बिजनेस खालामना जानो बेलाय माथो होसो जायोसो माथो। दाखालिसो बावैसो जों थांनानै माबादोंमोन मोनहैदोंमोन मानसिया खारनानैसो माबा गारि लानानै खारबाय हिनजावाबो उल्थाथिं खारबाय पार्लारावनो मोनहैदोंमोन गैया होनना थगायो हिनजावा ओमफ्राय खारनानै माबाजों उल्थाथिंजाय खारनानै सानैबो खारलांबाय नङाबा मोनखासिगौमोन बिसोरखौ। माबा बे बाक्सा नङानो बरपेटायाव पार्लार होदों आरो बेयावनो बांगालफोरनि माबायाव रुम भारा थायो सानैजों ओमफ्राय बरपेटायाव दखान पार्लार होदों बेयावबो हौवाफोरखौ मासाज खालामोनो हल बडि मासाजनो टावेलल' गाननानै मासाज नायोनो। ओमफ्राय आरो बेल' नङानो मोनथामसो जाबायनो माबा पार्लार खुलिनाया ओमफ्राय बिनिखाय बियो साख्रिखौ गारनानै माबाबाय दा हिनजावनि खिथु हिनजावजोंनो थाफाबाय थायो बे न'आवबो थांला आरो लोगोफोरजोंबो कन्टेक्ट खालामा रावजोंबो बेहा लिंक गैया सिम कार्डखौबो सोलायबाय थायो बे गारबाय थायो
सोरबा एसेसो मोनबायबाथाय गाव फन खालामहरफ्रांबाथाय सिम कार्डखौ बोखारबाय गारबाय सिम कार्ड खैथाबा सिम सोलायबाय दा मा खालामनो लुबैदों नोंनि बोरायखौ नोङो फैफिननानै न'खर दाफिनजानो बेयो फैफिननांगौ बेयो डिउटियाव जइन जानांगौ गारनानै नङाबा खिन्थु जों हले नागिरबाय थागोन जों मानसिखौ हले जों गारखाया जोङो नागिरबाय थागोन जों जिउ थासान्दियाव बिसोरखौ नागिरबाय थागोन जों होसोबाय थागोन जोङो हा आंनि फिसायनि नामा ललित बर' डिमाकुसिनि आरो मानसिया दा ओरैनो मा खालामजानो लुबैदों नोंनि फिसाय बा समाज साख्रि मावफिननांगौ आरो बियो गथ' गथायखौ नायफिननांगौ आं हारसिं आं माबानो हाया बेबायदि ओमफ्राय बर'नि जाथिफ्रा आफाद बा बर' रायजो राजाफोरखौ मा खावलायहरगोन नोंनि फिसायखौ नुयोब्ला अननानै सोरबाफोर नुयोबा बिसोरथ' इलिगेल खामानि मावगासिनो दं दा बयबो मिथिबायबो मिथिहांजोबखाबायबो गासिबो बेयो माबाफोरा सोरबाफोर नुयोब्ला बेखौ अननानै बिसोर सानैखौ नुयोब्ला अननानै खिथाहरनांगौ जोंनो ओमफ्राय आं बिसार खालामनानै जोंनि हौवाखौ जोंनो हरफिननांगौ ओमफ्राय बे मा खालामो बिनि गोसोसै बियो बेखौ जों मिथिया हिनजावखौ आंनि बुंनाया बेनो अननानै रायजो राजाया एसे गाज्रि खामानि मावनायखौ हेल्प खालायनानै बिसार खालायनानै होयो थारमानि मार्जिथाना फेमिलियानो बिदाया ललितनि गारि बायनायखौ सालायग्रा बिमाया बेनो अजा हमनानै होग्रा थाखोमाग्रा माबा मोनसे जाबा आरो बिदिनो फिसाजोआ मबाइल बायनानै लाग्रा आरो बिदिनो जेसेबां फैसा मोनो बियो फिसालाफोरखौ नायो न'खर बांना हरबाय थायो मार्जिथाया बिसिनि कमप्लिटलि फेमिलिया माबाखौ ललितखौ सोबख्ल'नायाव हेल्प दंजोबो आरो जेसेबां बे मोजां मोनदों हौवाफोरखौ मोजां मोननानै बे जेराव मेराव लांनानै बुहैहोदों गारहैहोदों अजा हमहोदों माहोदों बेफोर हौवाफोरा दिनै बेजों गारजानायनि उनाव दस्रा गुबुनजों रावजोंबो मोजां मोनलायनानै थायाखै न'खराव फिसाफोरजों जोबस्रांजोबदोंबाबो फैनानै थाफैनानै दंफैयो आरो न'खराव दिनै दा ललितखौ फुरा कमप्लिटलि थाखा फैसानिफ्राय साख्रिनिफ्राय फिसानिफ्राय रायजो राजानिफ्राय गासिबो न'खरनिफ्राय गोजानाव दोनबाय खिन्थु बेबायदि खालायबाय थानो मोननाय नङा बेबायदि खालायबाय थानायखौ जोंबो सहायनो हानाय नङा जों जेसेबां आयेन दङ बेखौ जोङो खना खनला नागिरजोबनानै सेस नाजाबाय थागोन जोंनाव जेसेबां जिउ थागोन जों बेखौ नागारनाय नङा आरो बेनो जोंना जों मार्जिथाया हाबा जाखानाय बेहा फिसाजोआनो दङ आरो कलेज फरायलायनाय फिसालाया देग्लाय बेना मेट्रिक फाइनाल होदों बिनि फिसाया मिस्ट्रि खामानि मावो बेबायदि आरो बिनि बिमाया कमप्लिटलि हेल्प खालायो गावनो मार्जिथानि दखानखौ बियो अपेनिं खालायहोयो अजानावबो लानानै थाङो आरो बिनि बिदाया ललितनि गारि गुफुर बायनायखौ गावसिनि गामिना मिथिजोबखागोन सालायगासिनो दङ बेबायदि बिनि बिदा असेया आरो बिसोरनि बिदा बिबाजै कमप्लिटलि हेल्प खालायखायो मार्जिथाजों लोगो जानायखौ खिन्थु रायजो राजानि सिगाङाव बिसोरो हेल्प खालायनाय देखाया आरो बेबायदि रायजो राजानि सिगाङाव जों मिथिया बादा होबाबो मानिया बेफोरबायदिखौ थगायो आरो बिसोरो बेबायदि जोंथ' खोन्थाखाबाय आरो जों जेसेबां हायो खामानिखौ मावबाय थागोन जों फायस'या मानो होनबा जोंहा गथ' सानैनि भबिसत दं जोङो बेखौ हौवाखौ नांथारगौ होननानै बुङा गथ'नि फरायनायखौ जों सिन्था खालायो गथ'नि न'खरनि जों मोदै गनाय गाबनायखौ जों दुखु मोननानै जों मालाय गैयाबाबो बोरै थानो हानो जोंथ' हाया जेसेबां हायो नाजागोन जोङो बेनो आरो जोंनि नाजाबाय थागोन जोङो नाजाबाय थागोन मानो होनबा गथ'फ्रा दिनै क्लास 9 क्लास 6 7 फरायनाय समाव बेबायदि दंस' जायोबा उन्दै समाव बेसिबां आलो आलो फोरोंदोंमोन दिनै गथ'फ्रा फरायनाय बिमा दाबसे बिफा दाबसे गथ' सानैयानो दाबसे दाबसे जायगायाव आलदा जुदा सोरबा बिबौनाव सोरबा बिमायंनाव बिमाया सोरबा गुरुबासायाव बिफाया सोरबा अबेबा सोरजोंबा हिनजावनाव जों बेखौ नायनानै थानो हाया मानो होनबा जोंहा गोदो गोदायनिफ्राय बेबायदि जों गैयाबाबो बेबायदि गावस्रा गुस्रा थानायखौ जों मोना मोजां मोनखाग्रा नंखाया जोंना जारानो जों बेबायदिखौ मोजां मोना माब्लाबाबो आङो बिनि बिनानाव जायो माबा बिब' जायो आं बिनि बा बिराद जोथोन लायो मानो होननानै बुङोबा बियो एकदम माबा मोनसे स्कुल बन्द' मोननोसैबानो बियो होनखायो दिनैनियाव शिलंआव लांगोन गाबोननियाव क'क्राझाराव लाबोगोन होननानै कमप्लिटलि बियो गावनि डिउटिखौ मावनानै बियो लानानै थांखागोन थांखागोन न'आव थांबानो बे गथ' सानैखौ लानानै दखानाव लांनानै मेथाइ थेथाइ जाहोगोन बिबैनाव लांगोन बेबायदि जोंनावबो लाबोगोन गथ'फ्राबो मालाय बेरायनाय अयबासबो दंखायो अबेबा रेजर्ट टेजर्ट ओरै भुटानफ्राव जेराव मेराव लानानै थांजोबगोन गथ' सानैखौ गथ'फ्राबो दा अयबास जाबाय गथ'फ्राबो लेखा गोरों जाजोब्बायमोन उन्दैनिफ्रायनो आलो आलो गावनो होनखादोंमोन जे बिसिखौ नोङो जेबो मावनाङा नों फोरों गथ'खौ आरो न'खराव गथ' सानैखौल' स्कुलाव लांलाय लाबोलाय खालाय जाहो फोरों बिदिल' होननानै
बे साख्रि बाख्रिबो लाहोखायाखै बिनि थाखायनो दिनै दा गथ'फ्रा आलाय आथानि बे खनसेबो फनबो हरा बियो गथ'फोरखौ खनसेबो नाहराबो बे जेबो सिन्था खालाया बियो दिनै बे जाथिनिफ्रायबो गोजानाव थाबाय गासिनिबो गावसिनि न'खरनि बिमा बिफानिफ्राय गोजानाव थाजोबबाय न'खराव जेसेबां समस्या जाबाय दाख्लैसो बिनानाव फिसा सानैजों एक्सिडेन्ट जानानै आथिङानो गावबाय एक्सिडेन्ट जाबाबो बे खनसेबो नायाखैबो थाङाखैबो दिनै गथ'फ्रा एडमिसन फर्म फिलआप खालायनांगौमोन फैसा गरसेबो गैयिनि थाखाय बिसोरो फर्म फिलआप खालायनो मोनाखै आरो बिसोरोथ' गभर्नमेन्टआव फोरोङाखैना प्राइभेटआव फोरोंदों फैसाया एसे एनैजों जाया थारमाने सन्देहथ' दङ जोङो बिसोरो बे हिनजावा सिगांनिफ्रायनो ड्राग्स जाबाय थायोमोन बियो ड्राग्सबो जाहोबाय जानांगौ थारमाने जोंनि फेमिलियाव बेथ' खुनुदिन थाफैयोबा बे ड्राग्सफोरखौ मोनजानाय नङा जोंथ' नुखाबाय सिगारेट बिराद सोबसै बियो जौ बिराद लोंसै आरो बियो थांखु थुंखु जासै फुरा निसा बिराद जासै आरो हिनजावाथ' बियो न'आव थानो हाया मेथें थेथें जाबाय थायो बेखौबा बेखौ गारनाय बुजानाय बेहा कमप्लेन बिराद दं बे थाहैनो हाया बिनि थाखाय बियो मा खालायो बेजों थांनानै बियो जौ लोङो जेसेबां निसा दं बेखौ जायो आरो बियो बै हिनजावसाफोरखौ बियो थारमाने कास्टमार लेंहरग्राबो जाबाय जानांगौ जोंनि नुनायाव आरो दाख्लैथ' होनखादों बेखौ थारमाने बुहुत मानसिफोर फैयो बिनि लोगोफोर जेनेबा कन्ट्राक्टरफोर माफोर बायदिसिना बुहुत गावनि सिनायनाय बैबायदि मानसिफ्रा बेनाव फैयो आरो बेथ' बोसोरसेसो जानोसै खिन्थु बियो बर'दिनाव बियो खनसे हिनजावनिफ्राय अमा गोरान लांलायलायनानै न'आव दोनहैनाया बे दिननिफ्राय बे अमा गोरानखौ हैनायनिफ्राय बे खनसेबो फनबो हमला एखे थाङासैबो नायासैबो थाखा फैसा गरसेबो गैया बेबायदि जाबाय आरो बियो बेबायदिनो एखे जों बिराद दुखु मोननानै बेखौनो बुङो जोंखौ अननानै गासिबो रायजो राजानि हेल्प खालाय जेसेबां मा एकदम हेल्प खालायनो हानाय एसे पावार दं बेफोर अननानै फुल हेल्प खालायदो गथ' सानैया उदां जागोन सानसे बर' हारिखौ नायफिनगोन बिसोरो दिनै आद्रा जायोबा जोंनि बिखायाबो गावगोन जोंथ' गथ'फोरखौ आंथ' सिमां नुवाखैमोन गथ'फोरखौ अफिसार गिदिर गिदिर जागोनसो सानदोंमोन मानो होनबा आङो बिनि फिसाय बिनानावनि फिसाया साख्रि गैयिनिफ्रायनो आङो बेखौ दंगासिनो दं थारमाने दिनै बिसोर थाखा फैसा थानानै गथ'खौ मोजां फोरोंलांगोन मोजां गियान मोनलांगोन होनबा बे गथ'फ्रा बिराद बिमा बिफानिफ्राय साबसिन जागोन मानो होनबा बिमायाबो नवोदय फरायखानाय MSc फरायखानाय साख्रि लायाखै बियो गथ'फोरखौ कमप्लिटलि फोरोंदों दिनै बिफा आलदा बिमा आलदा जानायाव गथ'फ्रा गावसोर सानैजों फरायनानै बुहुत बुरजा बुरजा पारसेन्ट मोननानै पास जाबाय आरो दा बिनि थाखाय आंनि गोसोआव गोजोननाय दं आरो आं थानायावनो होनदों बिनि लोगोआ फैनानै दे बिमानि लाखादों गथ'फ्रा गथ'फोरनि फरायनायखौ नों टेनसन दाजा गथ'फ्रा मालाय फरायखागोन खिन्थु बिमाया ओरै मालाबा ट्रेन्सफारनि थाखाय मालाबा कर्टनि थाखाय थांलाय फैलाय जानाय थाखा फैसा बुथुमनायाव फिसाफोरजों थानो मोनासै गोदोथ' बे जेरावबो थाङाल'बायनो गथ'फोरखौ सान हर फुं बेलासि फोरोंबाय थादों जाहोबाय थादोंमोन दिनै गथ'फ्राबो हामग्लिलांजोबबाय सेसनो दुखु मोनो आं बिखायानो गावग्लिजोबो सेसनो बिनि थाखाय आद्रा जाबाय गथ'फ्रा मोजां जानो थांनायाव बिनि थाखाय बिखा बिख्लो गावफ्लेजोबबाय आरो दा मेसेबनोबो हाला उन्दुनोबो हाला जिरायनोबो हाला अबेथिं उसाव बादाव जाबाय आरो दा गोसोआ पागल बायदि जाबाय बिसोरो बिनि थाखाय आद्रा जाबाय गथ'फ्रा मोजां जानो थांनायाव बिनि थाखाय बिखा बिख्लो गावफ्लेजोबबाय आरो दा मेसेबनोबो हाला उन्दुनोबो हाला जिरायनोबो हाला अबेथिं उसाव बादाव जाबाय आरो दा गोसोआ पागल बायदि जाबाय बिसोरो दि अबावबा बिउटि पार्लार गंथाम गंब्रै खुलिहैदोंनो हिनजावसा सिख्लाफोर हमजानायफ्रासो बुंनानै लादों बिउटि पार्लार गंथाम गंब्रै खुलिहैदों बेजोंनो कालेक्सन खालाय जायो जौ लोङो बेदर जायो निसा जायो कमप्लिटलि निसाखौबो जाजोबो मोजां साख्रि मावनानै न'खर फेमिलि आरो रायजो राजाखौ बिसिबां अनदोंमोन न'खरनि गथ' गथायखौ बिसिबां फरायहोदोंमोन दिनै बेबायदिनो फैनानै थाफैफिनदों रावखौबो गिनांगौ गैया रावखौबो माबानांगौ गैया जों बयबो अनो आरो सिगां गावसिनि जायगानि मानसियाबो बयबो मोजां मोनखायो बेखौ मोजां जाबानो बयबो अनफिनगोन कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना बयखौबो थ' बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटा हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान थ' बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ जेरै जोङो जाभास्क्रिप्ट वेब डिजाइनिं CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन थ' जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं
एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि एमएस फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स आखा-फाखा रोंग'सार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, JavaScript, वेब डिजाइनिं, CC प्रोग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेनोग्राफी विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय एमएस फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशना गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव एमएस फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि एमएस फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशनाव सुलाद लानो थाखाय नोंथाङा 9394 796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो